जल्दी फैफिन आंनो मामि बुनांगौ बाबा बुनांगौ मा दाय मावनो हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिबिनानामोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गाइस जोंनि बर' हारिनि गेजेराव गासिबो सुबुंफ्रा जौगानो लुबैयो नङा होमबा सोरबाबा गुबुन हादोराव थांनानै बा स्टेटआव थांनानै खामानि मावनानै रां रुपा खामायनानै माहाजोन जानो लुबैयो आरो जोंनि बोराय बुरि माने गोदोनि बोराय बुरि आबै आबौआ बेबायदि थिनाखि जे गावनि हौवाखौ बा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हौवा बा गुबुन हिन्जावजों माने हाबा जाहैफिननानै रायजो जाहैनाय गुबुन जायगायाव थांनानै गावनि गथ' गथायफोरखौ गावनि हौवाखौ बा गावनि हिन्जावखौ गारनानै नङा होमबा स' बे बिराद गोरोन्थि आरो जोंनि आबै आबौ गोदोनि मानसिफ्रा माहाजोन जायाखै नंगौ बाट बिसोरनि केरेक्टारा लुज नङा मिथिबायना बिसोर जाय हिन्जावजों हाबा जादों बेजोंनो सुख सान्थियै रायजो जादों आरो बेनि गेजेराव बिथाङा जुदि हिन्जाव सासे लुबैदोंब्ला बिथाङा गावनि हिन्जावजों रायज्लायनानै सानै हिन्जाव लानो लुबैदोंबा गावनि हिन्जावजों रायज्लायनायनि गेजेराव बिनि उनावहाय बियो गावनि मन्दिराव बा मन्दपाव बिसोर हाबा आरो खुंनानै बिसोरो हिन्जाव सासे लाबावो मिथिबायना बेफोरबायदिसिम जोंनि बर' हारिनि आबै आबौआ खामानि मावदों बाट बेफोरबायदि गाज्रि खामानि मावाखै जे गुबुननि हिन्जावखौ नुनानै फसन जाबाय बेजों फन रायलायबाय आरो बेनि गेजेराव बे हिन्जावखौ लानानै बबेबा जायगा हादोराव बा बबेबा स्टेटआव थांनानै रायजो जाहैनाय बा गुबुन हौवाखौ फसायनानै गुबुननि हौवाजों फन रायलायनानै बे हौवाखौ लानानै फुस्लायनानै खारनानै गुबुन हादोराव नङाबा खामायनानै थाहैनाय बाट गावनि हौवा असे गिबिखौ गावनि हिन्जाव असे गिबिखौ गारनानै गुबुन जायगायाव थांनाय थिग बेबायदिनो बेंगलराव थांदोंमोन खामानि मावनो जोंहा पुर्न रामसियारि बिथाङा आसामाव रामसियारि बाट बिथांखौ सानसे समाव माने माखासे समाव माने बर' टाइटेल लाजोबनांगौ होननाय खोनादोंमोन बिनि थाखायनो बिथाङा बर' टाइटेल लादोंमोन पुर्न बर' आरो बिनि हिन्जावनि नामा सुमित्रा बर' बे सुमित्रा बर' आब'आ गावनि हौवाखौ गारना थांदों 2 डिसेम्बराव बिथाङा गावनि गथ' गथायफोरखौ गारनानै बा गावनि हौवाखौ गारनानै थांदों बिथांमोना रायजो जादोंमोन होजोंहाय फेमिलि दंमोन बाट बिनि गेजेराव गावनि हौवाखौ गारना थांदों बे पुर्न बर' एबा रामसियारि ब्रादारा मोनसे भिडिअ बानायना हरदों गावनि गथ'खौ लाफानानै गोबां दुखु फोरमायदों मिथिबायना 2 डिसेम्बर माने 2 डिसेम्बर खालार खालि बिथांनि हिन्जावा खारदों सुमित्रा बर' आब'आ स' सुमित्रा बर' आब'खौ आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो प्लिज अननानै फैफिन नोंनि हौवाजों नोंनि हौवाया दासिमबो नोंखौ गनायना लागोन होनना बुंदों नोंनि हौवाया बेबादि बाथ्रा बुंदों कि आं बे हिन्जावखौ गारनो थाखाय बा बे हिन्जाव आंखौ गारनानै थांनो थाखाय आं हाबा खालामाखै बेखौ आङो आलो गोजोनै रायजो जानो बा बेजों आं आलो गोजोनै संसार जानो थाखायसो आं बेखौ हाबा खालामदों आंनो बे हिन्जावखौ नांफिनगौमोन बे फैयोब्ला आं लाफिनथारगोन एक्सेप्ट खालामफिनथारगोन होननानै बुंदों सुमित्रा बर' आब'निसिम आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो प्लिज नों जेरावखि थाया मानो नों जुदि बे भिडिअखौ नायदोंब्ला नोंनि हौवानाव कल खालाम गाहाय डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होदों जुदि बावदोंब्ला भिडिअनि स्क्रिनावबो होदों जुदि बावदोंब्ला नोंनो कल खालामहरनो हागोन नों सोरजोंबा जुदि खारनानै थांदोंब्लाबो अननानै प्लिज कल खालामहरफिन नोंनि हौवानाव आदा पुर्नआ नोंखौ बिराद अनो आरो नोंखौ बिराद नागिरफिनगासिनो दं बेबायदि अननायनि गेजेरजोंनो बे भिडिअ बानायना हरदों नोंखौ नांगौ होननानैनो भिडिअ बानायना हरदों गावनि महरखौ देखायनो लाजिया माजेनो नोंनि फिसालायाबो गाबगासिनो दं नोंखौ नागिरनानै स' नों जेरावखि थाया मानो आं मिथियो बा बे नोंनि हौवाया आंखौ बुंनाय मथे बे बेंगलरावनो दं बायदि होनना बुंदों स' अननानै प्लिज नों थांफिनदो नोंनि हौवाजों नोंनि हौवाया गोबां आलाय सिलाय आरो नोंनि गथ'आ बिराद आलाय सिलाय जागासिनो दं नोंनि अननाय मोनैनि थाखाय स' आं बेखौनो रिक्वेस्ट खालामो प्लिज आब' अननानै थांफिनदो आरो बयबो रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैयो कि नोंनि न'खराव सुख सान्ति थाथों स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो हासिगोन बे हौवानि भिडिअखौ 2 तारिखमोन डिसेम्बरनि 2 तारिखमोन बे थांदों जे माने सानब्रै सानबा सिगाङावनो बे बुंबाय थाखादोंमोन जेनेबा आङो ओरै आफादमोन जेनेबा बिल्लायाव ओरै माने हाबानि मेदामनि ओमफ्राय सारनि जेनेबा हाबानि बोसोर गोलैदो पार्टि होगोन ओमफ्राय दा आं इयाव मावहैनायबा 3000 गाहाम खरस मोनबोगोन ओमफ्राय जोंनि गामिनि मानसि दंमोन सानै बेनिफ्राय बिनि सिगाङाव बुंबाय आरो इनि सानैनि सिगाङाव सानै बेबो जोंनि गामिनिनो बिनि सिगाङाव बुंबाय होमबालाय थिगानो दां बेनिफ्राय बिसिनि सिगाङाव बुंबाय आङो जेनेबा समबार खालि थांनोसै आं बेनिफ्राय अखानायै 3000 फैसा लाबोनोसै नोंसोरबो फैदो आं पार्टि होगोन होननासो बुंलायलायदोंमोन आं बेनिफ्राय भरसा खालामनानै जेनेबा हगारबाय हगारनानै ओमफ्राय फुङावथ' आं 6टायाव थांखायो थांनाया ओमफ्राय थांनानै जेनेबा आं फैबाय 2टासोआव होमबाना आंथ' फिसालाखौ सोङाखै जेबो सानाखै आं सिगाङाव खोथाखानाय नालाय आंबो मिथिया ओमफ्राय दा मानसिफोरा बुंदों जेनेबा बे फुङाव थांनानै फैदो आरो आं ओजों जायगायाव सहैनायमोन बै मोनसेयाव आइसुवारियावहा बिलावथ' थाङाखै बिलाव बुंदोंमोन बेयावसो पार्टि होननानै बिलाव गैया थांखाथाराखै आइसुवारियाव थांदों फुङाव फैदोंमोन बेलासियावथ' फैयाखै होनना बुंबाय ओमफ्राय आं फिसालाया ओमफ्राय बुंबाय आंखौ ओरै मामिया फुङाव थांनानै फैदो बेनिफ्राय आब' मोनाव थांनानै बेयाव थांना फैनांगौ रुटि बायदिसिना बानायना होदो पुरि बानायना होनानै
बेनिखायनो बे लामाथिं ओंखारनायाव आं बुंबाय मामि नोंथ' बे हाग्रा थिस्राङो नों मिथिंबाय मानो थांनायदों नङा आं मानसि लोगो सासे लोगो हमनांगो आं बेयाव थांगोन होननानै बुंदोंनो आरो ओमफ्राय आङो जेनेबा फैसा 500 नोंसा पापानो होदे दा फैबाला बेनिफ्राय नहा बिदि उनाव नाङा मामिया होआ ओमफ्राय बिनो 100 लांबाय आंनि फिसालानो ओमफ्राय लाखिबाय ओमफ्राय बेनो रायजोफोर भिडिअखौ मानि थाखाय आं बानायदों होनबा बिदि भिडिअ बानायोबा सबबो नुजोबगोन बबेयाव दोङो बबेयाव मादो फटकबो होना दोनखादो बेखौ रायजोफ्रा बेखौ आरो मबाइल नाम्बारबो होना दोनदो बेखौ जेनेबा लोगो लोगोनो जेनेबा मबाइल नाम्बारा मोननै होना दोनो बेयाव हरबानो जेनेबा आंखौ मोनगोन आरो जेराव नुयो आंखौ फन हरबानो जाबाय रायजोफोर ना बेंगलुरु दङ ना आसामाव थांखो ना मायो बिदि आरो जेनेबा आं दा बेखौ जेनेबा भिडिअखौ आं जेनेबा आं बेंगलुरनिफ्राय हरदों जेनेबा आं भिडिअ बानायनो होदों बिदि होमबासो बानायबासो जेनेबा थाबनो मोनगोन आरो फटक सटक होना दोनदो आंनि गथ'नि होदो आंनि जिथु बिसाय खारनाय बेखौबो आं होदो एसे रायजोफोरा एसे मदद खालामदो नुबाय बायोबा फन हरदो बेनो आरो आंना रायजोफोरनि सायाव जेनेबा भरसा थाबाय आरो जेनेबा नुबाथाय आंखौ फन हरगोन होननाय आसाबो थाबाय आरो हरखागोनबो जोंनि बर'आ बिदि नङा दा सोरजों थांदों सोरजों मादों बेखौ खिन्थु आं मिथियाखै ना थैबायसो ना थांबायसो दा थैदो बुंनो हाया ना बिदि थांना फैदो बथि जेनेबा माबाना दोंहैयो गोदाव सोराव जादों आंथ' दा मिथिला आं दा बे जिखिनि बुंनांगौ आं बेखौसो बुंबाय आरो जेनेबा बे 2 तारिख डिसेम्बरनिफ्रायनो गैया बेनो आरो जेनेबा आंनो दा हिनजावखौ नांगौ आं गनायना लागोन आं बेखौ जेबो खामा गथ'आबो मामि नांगौ होनबाय थायो पापा होनबाय थायो आं एकदम मामिखौ नागिरथार आं दा मा खालामनो ओंखायनो दा बेखौ माबायावहा फिसालाया बुंबाय थानो आं भिडिअखौ बानायनांगौ जादों आरो जेनेबा नङाबा आं एसेबां दिन नेबाय थादो दा फिसालायाबो ओंखाम जाया आंबोथ' आं ओंखामबो जेनेबा खुवाब खाया इदि आरो गथ'आबो जाया बेनि थाखाय जेनेबा थाबनो मोनथो होननानै आं भिडिअखौ बानायनाय जादों आरो मामि नों बहा दं जल्दि फैफिन आंनो मामिबो नांगौ बाबाबो नांगौ मा दाय मावनायनि नों थांनाय So guys नोंथांमोना भिडिअखौ नायखांबाय so please नोंथांमोना जुदि बे मानसिखौ नुदोंब्ला बे हिन्जावखौ नुदोंब्ला अन्नानै बेखौ बुजायनानै थिनहर बिनि हौवाया बेखौ दासिमबो लाफिनगोन एक्सेप्ट खालामफिनगोन आरो बिनि गेजेराव बिनि गथ'आ बिराद गाबगासिनो दं आरो रियेलि बाथ्रा ट्रु आरो सैथो बे बाथ्राया आरो बे गथ'आ बारा बैसोनिबो नङा होमबा गावनि बिमाखौ दासिमबो नागिरो नङा होमबा so गासिबो अननायखौ बिफाया होजोबनो हाया बिमानिफ्रायसो मोनसिनो बांसिन नङा होमबा so बेबायदि गथ'खौ जोनोम होनानै गारलांनाय बा बेफोरबायदि गोरोन्थि खामानि आब' सुमित्रानिसिम आं बेखौनो बुङो so प्लिज अन्नानै नों नोंनि हौवा आरो नोंनि न'खराव थांफिनदो so आं बेखौनो बुंनानै खुलुमनाय जासिबाय खुलुमबाय